Hello guys, ang Niras Imari Productionआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। दायो जों खैराबारि हटेलाव हाबदों एग रल, एग चावमिन जानो। जों खैराबारि हायार सेकेन्डारि कलेजाव थांदोंमोन। दायो जोङो जानो थाखाय हाबदों। नोंथांमोना जोंनि जानायखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो होनना मा बुङो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ शेयार खालामनोसैल'। नैबे जाहैबाय चावमिन, एग चावमिन, बेखौ आं जागोन। आरो नैबे एग रल, बेखौ बिष्णुआ जागोन। दा बे एग रल आरो आं एग चावमिनखौ जानोसै। दा नोंथांमोना जोंनि जानायखौ नायलांबाय थादो होनना मा बुङो। नै बिष्णुआ संख्रि फोननानै लाखांबाय, दायो आंबो फोनना लानोसै। नै नोंथांमोना नायलांबाय थादो नालाय। स्पिडनि सोलोंनो नागिरदों। माबाखौ माबा मोनसे बे बिलाइ लानायखौ माबा बिष्णुजों रायज्लायबाय थानायावनो संख्रिया माखासे दाम मोनसे गोलैना होबाय, पात्ताखौनो मोनाखै। तामान गोबाब जाखादों। थान्दा मोनदों नोंसिनिया? ओं बेखौ होदोंमोन दा। बेखौनोथ' नोंखौ नायनानै संख्रिया पात्तायानो गैया। गोबाब जागोन ना नङा माने गासैबो लगायना लाबाबो। कलेज थांदोंमोन जोङो बिष्णु हायार सेकेन्डारि कलेजाव साइन्सआव। आरो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि कलेजाव एडमिसन लाफैदो साइन्सआव, बिथांमोना कन्टेक्ट खालाम जोंखौ। नै बिथाङाबो साइन्सआव लादो। दायो जों चावमिन जानोसै। एसे गोबाब जामारबायदां लगायजोबना होनानै। ini nunggu apa? Gue tuh pakai kan ini. Bisa nih gue sini. Iya. Oh, nah itu namanya apa ya? Oh. Ini botolku gini ya? Botolnya ya? Oh. Berjalan dong. Hah? Ini lah sini mah berjalan nih. Satu ini. Satu kalau kena apa? Logan dah lah. Ada logan dah lah kamera. Video pun nanya mah biarnya. Ini lah sini. Dia bervideo di. Nunggu telah. जायफोर नोंथांमोना आंनि राजिबाद प्रडाक्शनखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो। जानो हालालै, गोबाब जाबाय। दोननोसै बेयावनो दे। बाय बाय लोगोफोर।